धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दिपा गामिनि अरुणा नार्जारिया मुम्बाइआव खुंजानाय मिस्टार मिसेस मिस्ट्रेस इज काइन्ड बेलिजा इन्टारनेशनेलाव देरहासार हानायखौ दिनै सिलाफोथार दख'राया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिलाफोथार दख'रा बर' थुनलाइ आफाद अरुणा नार्जारि बिथांखौ बरायदों। धेमाजि जिल्ला सिङाव थानाय दिपा गामिनि भरत नार्जारि आरो महेश्वर नार्जारिनि आंगो फिसाजो अरुणा नार्जारिया मुम्बाइआव 2 आरो 3 जुनाव खुंजानाय मिस्टार मिस्ट्रेस इज काइन्ड बेलिजा इन्टारनेशनेलाव देरहासार जानो हादों। मडेल अरुणा नार्जारिया मिस्टार मिसेस मिस्ट्रेस इज काइन्ड बेलिजा इन्टारनेशनेलाव MS उइनार एबा देरहासार जानो हानायजों लोगोसे ब्रेन्ड एम्बासाडर महरै सायख'जादों। रायखांनो गोनांदि बादायलायनायाव भारत, जिम्बाब्वे, केमेरुन, आफ्रिका, श्रीलंका आरो आफगानिस्तान हादोरनिफ्राय बाहागो लादोंमोन। बिथां अरुणा नार्जारिनि देरहासारनायाव हादोरजों लोगोसेनो बर' हारिनि आरो ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। नोंहा थांनाय जितु मुम्बाइआव जानाय बेलिजा इन्टारनेशनेल फेशन श'मोन नामा? बेयाव उइनार हिसाबै देरहासार जानो हादों। दा बै देरहासार जानायाव जे माबायदि नोङो सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बा माबायदि नाजाबोदोंमोन? First of all, thank you for your lovely question. हिंदी बुंनोसै आङो। यहाँ पे मैं अपना लाइफ पे बहुत कोशिश किया मैंने। एक्चुअली मैं किसी को बताया नहीं, बट मुझे फैशन पे बहुत इंटरेस्ट था पहले से, तो मैं अपना इंटरेस्ट को कभी छोड़ा नहीं। जितना तकलीफ होने से भी स्ट्रगल करते हुए मैं अपना सपना को कभी नहीं छोड़ा, तो अभी मैं सक्सेसफुल हो गई हूँ। उसके लिए बहुत खुश हूँ मैं। इयुन जोलैनि लाइमोनफोरखौ मा होयो मेसेज होनो? मेसेज बे जिथुनाखि बादायलायनाय बा इन्टारनेशनेल फेशन श' बेलिजायाव बेयाव बबे काउन्ट्रि बा बबे हादोरनिफ्राय बाहागो लादोंमोन बादायगिरि हिसाबै? बे बाहागो लानायाव आफ्रिकानिफ्राय फैदोंमोन। आफ्रिका, नेपाल, श्रीलंका, जिम्बाब्वे बस और इंडिया, ये सबसे पार्टिसिपेट किया। दा देरहानाय माबायदि मोनदों विनर जानानै? हाँ, सक्सेसफुल होके मुझे बहुत खुश हुआ, अच्छा लगा, और आप सभी के साथ इंट्रोड्यूस करने मिला, उसके लिए और भी बहुत खुश हूँ मैं। थैंक यू। फैबाय थानाय समाव नोंथांनि नाजानाय आरो माबायदि थाबावगोन? जितु मैं कोशिश करती रहूंगी और भी आगे बढ़ने के लिए, और कभी हार नहीं मानूंगी, क्योंकि मैंने 2019 से स्टार्ट किया था मॉडलिंग, और जहाँ तक मैंने गया वहाँ सभी में मैं विनर बन के ही आई हूँ। तो आशा करती हूँ मैं और कभी हारूंगी नहीं और लड़ते रहूंगी बस। लाइमोनफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ मा मेसेज होनो सानो नोंनिफ्राय? हाँ, तो मैं अपनी छोटी छोटी सिस्टरों को सिखाना चाहती हूँ कि लाइफ में कभी बैक नहीं होना है। एजुकेशन को तो लेना ही है, एजुकेशन के साथ साथ एक्स्ट्रा अपना इंटरेस्ट को भी कभी नहीं छोड़ना है, और एक्स्ट्रा वैसे इंटरेस्टेड लोग को करना ही चाहिए, फैशन में हो या कहीं भी हो, अपना सपना को कभी छोड़ना नहीं चाहिए। न'खरनिफ्राय माबायदि हेफाजाब मोनदोंमोन, माबायदि सापर्ट? एक्चुअली आंनि न'खरनि मानसिफोरा मिन्थिया, आं माने गाव इन्ट्रेस्ट नालाय गाव हारसिं नाजादोंमोन बेयाव। ओमफ्राय खालि आं आइनोल' खोन्थायो आरो, जेनेबा आं बिदियाव थांगासिनो फेशनाव बिदि होननानै। ओमफ्राय रावबो बारा हेफाजाब, जेनेबा मानि बेफोर माबायाव हेफाजाब गैयामोन आरो रावबो। आं हारसिं नाजादोंमोन।